खुलुमबाय बयखौबो आङो सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो जोंनि बासागिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनिसिमबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आङो सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेराव बे टपिकआनो जाबाय बिहि आरो बिसाइनि गाहाम खौरां बिहि आरो बिसाइनि गाहाम खौरां जोङो बे बाथ्राखौ जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों मोनसे पदखौ जों फरायनानै खोनासंबाय जोङो गोथार बाइबेलाव एफेसासनि 5 अध्याय 28 पदखौ जों फरायनानै खोनासंनि बेवहाय इसोरनि बाथ्राया जोंनो गोथार बाइबेलाव मा फोरोंदों जों खोनासं बेबादिनो बिसाइफ्रा गाव गावनि बिहिखौ गाव गावनि मोदोमखौ बादि अननो नांगौ गावनि बिहिखौ अनग्राया गावखौ अनो गोथार बाइबेलाव एफेसासाव थानाय मानसिफोरनो बिहि बिसाइनि गेजेराव बे एफेसासनि मानसिफोरा बिहिखौ अननो रोङामोन आरो बिसाइफोरनि सायाव गङामोन बिहिफ्रा बेबादि मोनसे बिसोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै जाथायफ्रा जादोंमोन बे एफेसासाव थानाय मण्डलीनि मानसिफोरा दा बेनिखायनो पाउला मोनसे गुड मेसेज गावनि सिटिकनि गेजेरजों एफेसासाव थानाय मण्डलीनो लिरनानै हरदों बेबादि लिरना हरदों बेबादि नोंसोरो गावनि बिहिखौ अनग्राया गावनि मोदोमखौ जेरै हायोब्ला सानाय मोनो बेबादिनो नोंनि मोदोमखौ बादि नोंनि बिहिखौ नोंनि हाबा खालामनाय बिहिखौ नों अननांगोन आरो नोंनि बिहिखौ अनग्राया गावखौबो अनो बे बाथ्राजों इसोरा जोंनो पाउलनि गेजेरजों गेदेर अननाय गेदेर रंजानाय गेदेर बोजब जानाय मोदोम मोनसे खालामजानायखौ जोङो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव जों मोननो हायो बे जोंनि मोनसे गुड मेसेज बे जोंनि मोनसे बाख्नायजाथाव इसोरनि गाहाम खौरां बे गाहाम खौरांखौनो जों साफ्रोमबो हाबा जानाय बिहि आरो बिसाइनि गेजेराव मानसिफ्रा सोलोंनो गोनां मोनसे आयदा नागारजाथावै जोंनि रायजो जानायाव जोंनि संसार जानाय बेलायाव नागारजाथावै सोलोंनांगौ मोनसे एक नाम्बार आयदा होननानै आङो सानदों दा बेखौनो जों साफ्रोमबो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव हाबा जानाय जरा बन्धननि गेजेराव गेदेर मोनसे खालामजानाय बोजब जानाय खाजब जानायखौ जोङो मोनबाय बे बाथ्रानि गेजेरजों बेनिखायनो हौवायाबो खाफाल गोनां आरो हिन्जावाबो खाफाल गोनां बे सानैबो अननायजों खाजब जाबायब्ला बिसोरो माने खाफाल गोनां बे अननाया जोंखौ बेसेबांबा बे फोरोंनाया जोंखौ बेसेबांबा गेदेर माने लोगो खालामदों नोंनि मोदोमखौ बादि नोंनि बिहिया नोंखौ सानो नोंनि मोदोमखौ बादि नोंनि बिसाया नोंखौ अनो बेसे गिदिर सोर होनो हागौ सोर फोरोंनो हागौ बे अननायजोंसो जों बिहि बिसायनि गेजेराव खाजब जानांगौ 2 नम्बराव जों बिहि बिसायनि गेजेराव माखासे देहायारिबो जोथोन लानांगौनि दायथ' दङ जोङो हौवा आरो हिन्जाव जायफोरा माने हाबा जाबाय हौवा आरो हिन्जावाबो सानैयाबो जोंहा सोलोंनांगौ आरो मिथिनांगौ आरो मावनांगौ दायथ' दं सोरबा हाबा जानायनि उनाव बिसा सासे मोनोब्ला बा बिसा सानै मोनोब्ला गावनि महर मुस्रिखौ खोमानानै लायो गावनि समायनायखौ माने अदृश्य खालामनानै लायो बेबादि मानसि मोनसेया दोमसि मानसिया माने अश्लील गाननाय जोमनायजों गावनि महर मुस्रिखौ खोमानानै लायो
बेबायदि खमायनानै लायोब्ला बिसाया दे बिहिनि सायाव मोनसे अननाय दङ, मोनसे समायनाय दङ, मोनसे मोजां मोननायनि मोनसे रोसि दङ, रस दङ। बे रसा, बे अननाया सानफा एफा जामलाङो। मानोना बे मानसि, जोङो मानसि जानायखाय नोंनि बिहिनि सायाव, गावनि बिहिनि सायाव बिसायफोरनि अननाया लासैनो जामलांनो नागिरो। बेनिखायनो नोंनि समायनायखौ नों सानफ्रामबो आदर खालाम, नोंनि देहाखौ नोङो जोथोन ला, जाहाथे नोंनि बिसायाबो नोंनि सायाव सानफ्रामबो अननायखौ दोननो हायो। आरो बिसायाबो गावनि देहायारि, गावनि फिजिकेलखौ, फिटनेसखौ जेब्लायबो जोथोन ला। हाबा जाबाय, गथ' खांबाय, रायजो जाबाय होननानै जेमोन थेमोन गावनि देहाखौ जोथोन लायालासेनो जुदि थायोब्ला नोंनि बिहियाबो नोंनि सायाव अननायखौ माब्लाबा खोमानानै लानो हागौ। बेनिखायनो जों बयहाबो हाबा जानाय हौवा आरो हिन्जावा सानैनिबो गेजेराव जोंहा सोलोंनांगौ आरो मावनांगौ, जोथोन लानांगौ दायित्व आरो बिबान दं। बे मोनसे। आरो 3 नाम्बाराव, नों मोजां मोननानै हाबा लानाय हिन्जावखौ नोङो बांद्राय नोंनि लोगोजों नोङो दारायलाय। नोंनि मोजां मोननायनि हाबा लानाय हिन्जावखौ नोंनि हौवा लोगोजों बांद्राय लोगो दाला, बांद्राय दारायलाय। मानो? जों मानसिनि गोसोआ सोलायसुला। बयनिख्रुइबो मानसिनि गोसोआनो सोलायसुला। बेनिखायनो जोङो बेवहायबो साबधान जानांगौ। आरो नोंबो नोंनि लोगोनि हिन्जावजों, हौवायाबो हिन्जावनिजों, हिन्जावाबो हौवानिजों बांद्राय हाबा जानाय हौवा आरो हिन्जावा गुबुन हौवा आरो हिन्जावजों बांद्राय रायज्लायनो नाङा। मानोना मानसिनि गोसोआ बयनिख्रुइबो सोलायग्रासिन आरो मानसिनि गोसोआ सोलायसुला। बेनिखायनो जोंहाबो बेवहाय मोनसे मिथिनांगौ आरो साबधान जानांगौनि दायित्व दङ। बेनिफ्राय मोनसे पइन्टआव आङो नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायबावदों, नोङो मोजां मोननानै हाबा लानाय हिन्जावखौ लानानै नोङो न'खर दाबायब्ला नोङो गथ'फोरखौ खांनांगोन। नों गथ' खांनांगोन, नोंहा बोलो दङ, नोंहा गोहो दङ, नोंहा समायनाय दङ, नोंहा बैसो दङ। बे हिसाबै नोङो गथ'फोरखौ नोङो 2 बा 3खौ नों खांनांगोन। बे बैसोआव बे समायनायखौ लानानै नोङो खेला दागेले। नोङो बे समावनो नोंनि मावनो हानाय समावनो नों गथ'खौ खांनानै लानांगोन। नों गथ'खौ खांनानै लायोब्ला नोङो नोंनि गेजेराव, बिहि आरो बिसायनि गेजेराव माखासे भाइरासफ्रा फैनाय नङा। आरो नोंनि बे मोजां मोननानै लानाय हिन्जावखौ लानानै नोङो बांद्राय एखुथा दाजा। आरो गुबुनजों नोंनि बिहिखौ हारसिङै बांद्राय दाहगार। फिजिकेलि नोङो बांद्राय हेरेसमेन्ट, हारसिङै एखुथा दा खालाम। बे जोंनि मोनसे हौवा आरो हिन्जावनि गेजेराव सोलोंनांगौ आरो मावनांगौ बे बिबान दङ, जोंहा दायित्व दङ। बेनिखायनो इसोरा जोंनो बे एसे गिदिर अननायखौ होबाय, जोंबो माखासे मेनटेनेन्स खालामनांगौनि दायित्व दङ। बे दायित्वखौ लानानै हौवा आरो हिन्जावनि गेजेराव जोंहा मावनांगौ आरो जोंहा सोलोंनांगौ, मिथिनांगौ गोनां दङ। बेखौ लानानैनो गाहाम बाथ्राया जोंनो फोरोंदों, जोंनि गोथार बाइबेला, नोंसोरो मोदोम मोनसे। बे अननाया जोंसोरखौ मालाबाबो गुबुन खालामनाय नङा। बे अननाया नोंसोरखौ मालाबाबो गावस्रा होनाय नङा। बेनो जोंनि थाखाय थार अननाय, गुबै अननाया बेनो। सल'मना मोनसे बाथ्रा बुंदों, 31 अध्यायनि बोसोन बिजाबनि 31 अध्यायनि 10 आरो 11। नों मोजां मोननानै हाबा लानाय हिन्जावा बयनिख्रुइबो साबसिन आरो बयनिख्रुइबो दाम गोसासिन मुवा बादि
मुवा बादि नोङो साननानै लादो बेनिखायनो नोङो नोंनि मोजां मोननाय हिन्जावखौ नों गोमाजानो गियो साबसिन मुवाखौ गाव मोजां मोननाय साबसिन मुवाखौ गोमाजानो गियो बेबादिनो नोंनि मोजां मोननानै हाबा लानाय हिन्जावखौबो नों साबसिनै मोजां मोननायजों आरो साबसिनै नोङो अननायजों नों गोमाजानो गिनाय बादि नोङो आखुथायखौ नों जोथोन लादो हौवायाबो आरो हिन्जावाबो सानैबो बे बेलायाव बे रोखोम खामानिखौ मावोब्ला निश्चय जोंनि गेजेराव अनलायनाया फैगोन 11 बुंदों बे आखुथायजों बिहिया बिसायनिफ्राय अननाय मोनगोन बिहिया बिसायनिफ्राय अननाय मोनगोन आरो बिसायाबो बिहिनि गेजेरजों मान मोनगोन 10-11 बे बाथ्राखौ सल'मना जोबनायाव 31 अध्याय बोसोन बिजाबनि 31 अध्याय 10 आरो 11 बुंदों बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिखाय इसोरनि गुबै खाजब जानायजों इसोरनि गाहाम बाथ्राजों बे अननायजों जों खाजब जायोब्ला जोंनि अननाया माब्लाबाबो गावस्रानाय नङा बे गाहाम खौरांखौनो जों मिथिनानै आरो जों जिबनाव लानांगौ जों सोलोंनांगौ आरो जों लानांगौ जों मावनांगौ इसोरा बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो लानो हानाय आरो सोलोंनो हानाय अभिगताखौ नखराव जिबनाव जोङो सोलिनो हानाय बादि इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंखौ बोर होदों जिसु ख्रीष्टनि मुङै आमेन गोजोन्थों